गोविंद बसुमतारी सारा मालाय साइड जाखाबाय दिनै इउपिपिएलआ कुनु पटे हाया जोंजों भट फेटाना जोंजों दं आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै बर' बिथाङा जिहेतु बिथांमोनहा रायजो राजाखौ 5 बोसोराव सिबियासै इउपिपिएलनाव दा मोनसेल' एजेन्डा दं रायजोखौ थगायनाय 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बिथांमोना खोथा बुंबाय थायो नाथाय आं रायजो राजानि सिगाङाव क्लियारलि बुंनो लुबैयो 125 एमेन्डमेन्टआ नर्थ इस्टआव 10टा 6 शेड्युल दङ जेरै त्रिपुरायाव मोनसे मिजोरामाव 3 मेघालयआव 3 आसामाव 3 बे 10टा 6 शेड्युलखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिल बेयो पार्लियामेन्टआव 2019आवनो फैदों जे समाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन आरो बाव 125 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फाइनेन्सआ जायोब्ला बाव मोजां बाखि 9टा 6 शेड्युलनि थाखाय बिटिसिखौ मडेल खालामनानैसो बे 125 एमेन्डमेन्ट दिनै प्रमद बर' बिथाङा जिहेतु बिथांमोनहा रायजो राजाखौ 5 बोसोराव सिबियासै रायजो राजाया इउपिपिएलखौ रिजेक्ट खालामबाय नाथाय गावनि पार्टिखौ हमथानांगौनि सार्थआव सासेनिफ्राय सासे गुगाबोगासिनो दङ बिनि थाखायनो बिथांमोनहा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै इसु खालामगासिनो दङ आङो गिबियाव रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो बे 5 बोसोरजोंनो बिपिएफनो पावाराव होनायनि थाखाय आरो बे 5 बोसोरखौ रायजो राजाखौ अननाय रायजो राजाखौ सिबिनायाव जों समायखौ मोजाङै आगार हरगोन गुबुनजों जानला मोनला नांलायनानै समायखौ जों नागार हरा मानोना रायजो राजाया जोंनो समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय बिपिएफनो भट होदों आरो समाजनि मोजां खामानि मावनानै जों समायखौ नागार हरगोन बिथांमोना बुंबाय थाबावदों मोनसे खोथा आरो नोंथांमोननि सरकार फैनाय लोगो लोगो दावराव दावसि जादों गावसिनि समाव जायाखै होनना बुंबाय थायो थारैनो बेबायदि मार नामा आं होनदों गोदोनो जेला प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन इंलिसाव मोनसे बाथ्रा दं वेयर देयर इज पिस देयर इज हैप्पीनेस एन्ड डिउरिं प्रमद बर' गभर्नमेन्ट नो वान वाज हैप्पीनेस बै समाव रावबो हैप्पीनेस नङामोन दिनै हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो एभरिबडी वान इज हैप्पी माने हैप्पी दे आर ऑल आर हैप्पी मानोना टीचार्स दे आर हैप्पी भेन्सार स्कुला सरकारि जानो थांगासिनो दङ कन्ट्रेक्टर दे आर हैप्पी बिकज बिसोरो खामानि मोनदों नङा होमबा लाइमोनफोरा दे आर हैप्पी बिकज बिथांमोनहा सुबिदा मोनदों सेल्फ हेल्प ग्रुप दे आर हैप्पी बिकज बिसोरो सुबिदा मोनदों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव सबनावबो गोजोननाय दङ आरो जेराव गोजोननाय दङ बाव सान्थि दङ प्रमद बर'नि सरकार समाव ना फोरोंगिरिया गोजोननायमोन ना कन्ट्रेक्टरा गोजोननायमोन ना जाति जनगोष्ठिया गोजोननाय दंमोन दा ओंखायनो बिसोरनि समाव असान्थि दंमोन दा ओंखायनो दिनै बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय रियेल पिस एन्ड रियेल हैप्पीनेस दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समावसो सोलिगासिनो दङ बर' बिथांजों एबसुआव गोबाव सम खामानि मावनाय एबसुनि प्रेसिडेन्ट बे 12 बोसोर जादों गावनि लोगोफोरखौ प्रेसिडेन्ट जाबानो सुबिदाखौनो होआसै 12 बोसोर बे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हमथाना लाखिदों बिथाङा जे पावार हांगार बै समावनो आं बुजिदों आथिखालाव इउपिपिएलनि बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै दं रायजो सभानि एमपि जानानै दं दा आरो तामुलपुर समष्टियाव एमएलए बिजाथि गयबारि समष्टियाव बिथाङा एमसिएलए दिनै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जयग'था दंमोन नाथाय रावखौबो बिथाङा बिसास खालामा फोथाया पावारखौ लुबैयो दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबावदों मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांखौ नोंथाङा गामिनिबो गावबुरा जा आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट जा आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै नाथाय अबा बिटिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन बे लाबावनायाव दंबावोमोन दा बेखौनो जों प्रमान खालामो जे इउपिपिएलआव प्रमद बर'आ रावखौबो फोथाया गावनि गाहाय नेहाथारिखौ फोथाया भाइस प्रेसिडेन्टखौ फोथाया रावखौबो फोथाया पावारखौ गावनो लाजोबनो लुबैयो दा बिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआव गुगाबोगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जोंजों फैफिनबाय चन्दन ब्रह्म बिथाङा रिजाइन होबाय एबसुनि आवगायनि भाइस प्रेसिडेन्ट सानै गुनेश्वर गयारि आदाया इउपिपिएल रिजाइन होबाय बेनिफ्राय आरो जोंहा रबीन्द्र बसुमतारी आदा बिथाङा रिजाइन होबाय बै समनि गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैफिनबाय आरो हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमखौबो लानानै खामानि मावनायनि थाखाय सुबिदाबो होदों आरो जाय बिथांमोना इउपिपिएल नागारनो सानदों बेयावनो दा बाम्पार अफार सोलिगासिनो दङ।